खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बेरफुसार बिबुंथि। बिटिआरआ बर' मानसिफोरनि थाखायल' नङा, बिटिआरआव गोबां जनगोष्ठीनि मानसि दं। सोरबा जुदि मिथिंगाखौ धंस खालामनायाव लोब्बा दङब्ला बे गासैखौबो होस्रांनाय जागोन। 7 साननि गेजेराव गेदेर गेदेर मानसिनि हा कब्जा खालामना दोननाय दं, साहा बागान दं आरो गुबुन गुबुन दं। बे गासैखौबो इभिक्सन खालामनो थांगासिनो। 7 साननि गेजेराव बिटिआरआव इभिक्सननि मुङाव बारहुंखा बारनो थांगासिनो। लोगोसे बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिनि बिबुंथिनि सायावबो बिथाङा गोख्रों फिनजाथाय खालामनानै बुङोदि जानुवारियाव मा जादों बेखौ बयबो मिथिगौ। जानुवारियाव बिपिएफनि गेदेर गेदेर मानसिफ्रा AK-47 लानानै हमजादों। नुनायाव 3 हमजादों, नाथाय आन्डारग्राउन्डआव खमैबो 100 बिपिएफ लिडारफ्रा आर्मसफोरखौ लेडाउन खालामदों। थांनाय 2 दाननि गेजेराव रबिराम नार्जारिया सुनि। रबिराम नार्जारिया जि दोलोआव थांगोन बे दोलोआ धंस जागोन आरो बेनो बिपिएफनाव जागासिनो होनना। काछार जिल्लायाव सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाया हाबा हरैनि फांसे दंफाङाव दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। आसामनि काछार जिल्ला धालाय पुलिस थानानि सिङाव थानाय खासपुर गामियाव सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाया गावनि मोजां मोननाय सेंग्रानो बिमा बिफाया हाबा हरैनि गावनि जिउखौ फोजोबना लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हिन्जावसानि बिमा बिफाया हिन्जावसाखौ गोसो थोनाय सेंग्रानो हरनो रादाय होदोंमोन, नाथाय आसाम सरकारा उन्दै बैसोआव हाबा लाग्राफोरखौ हमनायखौ नुनानै हिन्जावसानि बिमा बिफाया हाबा हरनो माना खालामो। जाउनाव हिन्जावसाया फांसे दंफाङाव दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लायो। चिरां जिल्लानि सिडलियाव डाकाथिनि जाथाय। सामथाइबारिनि NRL पेट्रल पाम्पआव डाकाथिनि जाथाय। मटर साइकेलाव फैनाय सानै डाकाथिया पिस्तल दिन्थिना 3 लाखनिबो गोबां रां लुथिना लांदों। मोनाबिलि 5:30 समाव बे जाथाया जादों। डाकाथिनि जाथायखौ पुलिसा नायबिजिरगासिनोब्लाबो दासिम बे जाथायजों लोब्बा थानाय रावबो दुथांखौ खानो हायाखै पुलिसा। चिरां जिल्लानि बिजनीआव सासे गाहाय फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामदों। बिजनी सिमलाबारि LP स्कुलनि गाहाय फोरोंगिरिखौ एरख'दों। एरख'जानाय गाहाय फोरोंगिरिखौ आब्दुल सालाम शेख होनना मिथिनो मोननाय जादों। गाहाय फोरोंगिरि आब्दुल सालाम शेखनि बेरेखायै अजद गुणोत्सवआव गोहैलो खालामनायनि अजदआव सासपेन्ड खालामदों। एक्सटार्नाल एभालुएटरनि अजदनि बिथायाव गाहाय फोरोंगिरि आब्दुल सालाम शेखखौ एरख'नाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। पाकिस्ताननि बारग' हादरगिरि पारवेज मुशाराफआ रुंसारि जाबाय। पाकिस्ताननि बारग' हादरगिरि आरो आर्मि गाहाय पारवेज मुशाराफआ दिनै UAE नि आमेरिकान देहा फाहामसालियाव रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला पारवेज मुशाराफआ गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दंमोन आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बिथाङा एमिलयडसिस बेरामजों गाग्लोबजानानै दंमोन। मख'नो गोनांदि पारवेज मुशाराफआ 2001 मायथाइनिफ्राय 2008 मायथाइसिम पाकिस्ताननि हादरगिरि जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।